बेखौनो आं मोनसे जिनिसखौ दाजाबदेरबावगोन जे जोंहा रेल कानेक्सन क'क्राझार स्टेसननिफ्राय जागायनानै जोंहा भुटानसिम गेलेफुसिम मोनसे भारत सरकारा थांखि लानानै दङ जे रेल सोलिगोन बेजों रेल कानेक्टिभिटि दा जोंहा रडवेज दंखासै रेलजोंबो जों हान्था मेला खालामनो हानाय मुवा बेसाद रोगानो हानाय सुबिदा फैगासिनो दं आरो बेबो फाइनाल स्टेजाव सौहैनानै दं नै दाखालि 25 अक्ट'आव माबा सिलिगुरियाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि मोनसे मिटिं जादोंमोन आरो बे नर्थ इस्टआव थानाय जिखुनु एमपिफोर दङ बियो एमपिफ्राबो बेयाव बाहागो लानो मोनदोंमोन आंबो बेयाव थांनानै बे बाथ्राखौ आरो जर होनानै बुंबावदों जे थाबैनो बेखौ खालामनांगौ दा रेल कानेक्टिभिटियाबो बे जोंहा जानो थांगासिनो दं चिरां जिल्लानि थाखाय बेबो मोनसे मोजां खौरां बे लामाया गासै 40 किल'मिटार जोंहा नेशनेल हाइवे 27C बिनिफ्राय कानेक्सन जागोन जोंहा सामथाइबारियाव बेनिफ्राय जोंनि इन्डिया पार्क दादगिरिसिम थांगोन आरो ओरै भुटान गेलेफुखौबो कानेक्सन जागोन बेयो जाहैबाय 127C बे लामा दा बेनिनो 25 किल'मिटार रिपेयारिं मोनसे सेंसन जादों बे जाहैबाय एमाउन्टआ फ्राय 16 crore दा बे नैबे लामाया जोबोद इम्परटेन्ट लामा बियो मानोना भुटानाबो माइन्डफुल सिटि खालामनो थांगासिनो दं गेलेफुखौ आरो जोंनोहाबो भारत हिसाबै बा आसाम हिसाबै बड'लेण्ड हिसाबै बियो माने सिकिउरिटि ग्राउन्डआवनो होन बा जोंनि सा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानाय बा हान्था मेलानि खोथाखौनो होन बे लामाया जोबोद गुरुत्त' गोनां बेखायनो आङो देरहानानै थांखांनाय लोगो लोगोनो बे लामाखौ थाबैनो रिपेयारिं नांगौ बिनि थाखाय सेंसन हरनांगौ आरो बेयाव मोनसे प्रजेक्ट बे सोलिगासिनो दङ खामानि माने अफिसियेल खामानिया सोलिगासिनो दं जास्ट दा फाइनान्सियेल सेंसनसिम बे थाबथानानै दंहैयो दा बेनिखायनो बे जाहैबाय जोंहा लामाखौ 10 मिटार फुवारनांगौ आरो बे भारतमालानि सिङाव जागोन दा जोंना अफिसार्सफ्रा थांनाय बोसोरनै सिगांनिफ्राय बेखौ नाजाबाय थादोंमोन नाथाय माबा नङा माबा खारनाव बे थाबथाबाय थादों आरो लामाखौ फुवारनांगौ फरेस्ट ओनसोलजों थाङो फरेस्ट क्लियारेन्स मोना माबा मोना जाबाय थादोंमोन नाथाय आं फैखांनायनि उनाव बे फरेस्ट क्लियारेन्सआबो गासिबो जाजोब्बाय दा फाइनान्सियेल सेंसनसिम सौहैनानै दं बे दा नैबे 31 जानुवारिनिफ्राय जोंहा सेसना जागायगोन बे दिल्लीयाव थांनानै निस्सय बेखौ जिथु दा रिपेयारिंआ सोलिगासिनोखा खालमासिनिफ्राय मेन वार्कखौ जाहाथे जों दांनो हायो माने नैबे डिसेम्बर थारमाने नैबे 25नि लास्ट पार्टनिफ्रायनो जाहाथे जों बेखौ दांहैनो हायो मेन वार्कखौ निश्चय नाजानाय जागोन चिरां जिल्ला हिसाबै जिखिनि बेफोर गिदिर जिखिनि प्रजेक्ट नायोबा मोनसे मोजां सुबिदा जानो थांगासिनो दा चिरां जिल्ला हिसाबै चिरां जिल्लानि थागिबिफोरखौ बै मोजां जिखिनि गिदिर प्रजेक्टआव सुबिदा लानो थाखाय माबायदि खामानि मावनांगौ होननो सानो एबा मा बुंनो सानो बेखौनो आं मोनसे जिनिसखौ दाजाबदेरबावगोन जे जोंहा रेल कानेक्सन क'क्राझार स्टेसननिफ्राय जागायनानै जोंहा भुटानसिम गेलेफुसिम मोनसे भारत सरकारा थांखि लानानै दङ जे रेल सोलिगोन बेजों रेल कानेक्टिभिटि दा जोंहा रडवेज दंखासै रेलजोंबो जों हान्था मेला खालामनो हानाय मुवा बेसाद रोगानो हानाय सुबिदा फैगासिनो दं आरो बेबो फाइनाल स्टेजाव सौहैनानै दं नै दाखालि 25 अक्ट'आव माबा सिलिगुरियाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि मोनसे मिटिं जादोंमोन आरो बे नर्थ इस्टआव थानाय जिखुनु एमपिफोर दङ बियो एमपिफ्राबो बेयाव बाहागो लानो मोनदोंमोन आंबो बेयाव थांनानै बे बाथ्राखौ आरो जर होनानै बुंबावदों जे थाबैनो बेखौ खालामनांगौ दा रेल कानेक्टिभिटियाबो बे जोंहा जानो थांगासिनो दं चिरां जिल्लानि थाखाय बेबो मोनसे मोजां खौरां गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा सापागुरिनिफ्राय लानानै मालिभिटासिम नों आसाम माला सोलिगासिनो दं आरो बे आसाम मालाया जोंहा मालिभिटानिफ्राय नैबे 127C जोंनि बे सामथाइबारि गेलेफु जिखिनि रड भारतमाला रड जागोन बेजों बे कानेक्ट जाबावगोन जोंहा बिमा दैखौ लानानै लांखार दै बेयो दालां जागोन गोलावैनो बे कानेक्टिभिटिया जागोन आरो बे कानेक्टिभिटिया जानाय लोगो लोगोनो जों चिरां जिल्लायाव सारिगिदिं जोङो हान्था मेला खालामनो हानाय मोनसे सुबिदा फैसिगोन आरो जेब्ला लामा सामाफ्रा मोजां जायो अब्ला जौगानायाबो निस्सय फैयो बेनिखायनो चिरां जिल्लानि थाखाय खोब नैबे बोसोरनैनि गेजेराव जोंनि जि कानेक्टिभिटि बे कानेक्टिभिटिया जोबोद मोजां जानो थांगासिनो दं जोंनि लाइमोनफ्रा जों नुयो जे
उद्योग बा दारिमिन गैयैनि जाहोनाव गोबां जायगाफ्राव खामानि मावहैनाय दा बेफोरनि थाखाय मिरु सरकारा बिटिआर ओनसोलनि थाखाय माबाफोर खामानि मावनो थिरांथा लादों? निस्सय मिरु सरकारनिफ्राय जेबो बादा गैया, जोंहा बिनानै लाबोनांगौल' आरो जों अलरेडि बेखौ मेमरेन्डाम होनानै दङ। बेखौ अलरेडि आङो माने एमपि जानानै थांनाय लोगो लोगोनो गुबैयै जोंहा बेयाव मा होनो ITI फोरनि जोबोद गोनां जादों जोंहा, मानोना दिनै भुटाना माइन्डफुल सिटि जानो थांनाय लोगो लोगोनो बेयाव हाजार हाजार नोङो स्किल सेमि स्किल आनस्किल माने लेबारफोरनि निस्सय गोनां जागोन। आरो बिथांमोननि पार्टनिफ्राय भुटान फ्रेन्डशिप एस'सिएसन जा दङ, बिनि सेक्रेटारि बिथाङा जोंखौ खावलायदों जे बिथांमोना माने लेबार लायोब्ला बेंगलनिफ्राय इउपिनिफ्राय बिहारनिफ्राय बा आसामनि बायजो माने रायजोफोरनिफ्राय लाबोनांगौ जायो। बिथांमोना खावलायदों जिहेथु जोङो बेयाव जोंनि बर'फोरजोंनो बाउन्डारि शेयार खालामो, इमिडियेट जोंहा नुसुंसे होननानै बुङोबा बर'फ्रानो बेयाव, बेनिखायनो नैबे चिरां जिल्लानि बा बर'फोरनि गेजेरनिफ्राय बा बेयाव थानाय थागिबि मानसिफोरनिफ्राय बे स्किल सेमि स्किल आरो आनस्किल लेबारफोरखौ जुदि जों मोनलाङो, जोंहा साबसिन सोमोन्दोबो जागोन आरो नैबे ओनसोलनि जोंनि खामानि गैजायै लाइमोनफोराबो मोनसे एंगेज जानो हानाय मोनसे थासारि फैगोन, जायजों मोननैबो हादोरनि सोमोन्दोआबो मोजां जागोन आरो जोंहा रांखान्थि भाबै गावनि आथिङाव गसंनो हानाय मोनसे लामा मोनगोन। बे बाथ्राखौ खावलायदों। बेनिखायनो जोङो नायबाय थादों जे बेयाव बोरै ITI फोर लाबोनो हायो बा बिदिनो स्किल खालामनो हानाय मा राहाफोर लाब्ला जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बे स्किल बा सेमि स्किलजों खालामनो हायो, बिदिजों बोरै बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ जोङो बबावबा नों गुजरातआव थांनाय, सोरबा नोङो बेंगालराव थांनाय, जेराव एसे फैसाजोंनो जोबोद लेबार खालामनाङो, जोङो खस्थ'खौ खमायनानै रांखौ बोरै बांसिन आरजिनो हानाय बे लामाखौ लाबोनाय, बेनिखायनो नाजानाय जादों।